Di ba kundi? Purma di kundo. Andi masih belaka merum jil. Mani burungnya itu tahu nama burungnya itu tahu. Sakal mana jadi nasi dulu aja. Kalau nak tu nak mana? Oh, lajang. Mana kau kurjop? Jumur jumur. Kurjop. Macam ni dua isong senor. Jimmy dua isinjoy. Bye bye. Bye bye. Hello guys, welcome to my channel Lengthang Phangni YouTube channel बरायबाय ओमफ्राय नै आङो दा बागानाव दङ बारियाव ओमफ्राय बे खान्थाल सायाव दं ओमफ्राय दा आं नोंथांमोननो दिनै जोंहानि आनारस बागानखौ देखायगोन आनारस थायबाय 50-60 दं आरो ओरै सा सिमना गायनाय ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोंहानि आनारसखौ थायो आरो थायनानै ओमफ्राय मोनफ्रामावनो खाजोबनांगौ जायो बुस्थुखौ बारा मोनबाथाय एन्जर जायो नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ नै गाइस बिदिनो थायो नै दासो हनै खिलिजेनबावबाय जाबाय माखासे मैयाबो जादों नै मेरला फिथाइ दं नै गोरलै गोरलै नै नैबे खानाय बबेयाव दं नै गोरलैसो दां गोरलैसो बेहा ओरै थमब्लेट आनारस बागान जोब आरो गाइस नै बे आनारस जोब ओमफ्राय नैबे मोनफ्रामबाय नैबे खाजाबाय आरो खानांसिगौ बेखौ आं दा न'आव खाना लांसिगोन बेखौ खानोसै आङो आरो खानोसै बेखौ गाइस खानानै दोनहैनांगौ आयौ मानसि गोराब्रा suabe ini apa nih bos suabe anaras bagan coba deh guys oमफ्राय नै guys आं आनारस सप्तासे खाना लाबोबाय ओमफ्राय लोगोफोरजों दिनै गामियाव हामबाय दं फुजा ओमफ्राय आं बाव ओंखाम जाखांनानै दसे थांसै ओमफ्राय नोंथांमोननो जाखिनि देखायनो हायो देखायनो सेस्था खालामसै ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय खोनानाय मथेथ' ओंखामा जोसा ओंखामसो होनलायबावदों ओमफ्राय बोरमा खासि एक्सट्रा बायदों नामा ओमफ्राय जिखिनि फुजानि बोरमा फारौ होयो बे थागोन आरो ओमफ्राय बोरमा खासि लायदों जोसा ओंखाम होननानै खिथालांदों आरो ओमफ्राय दा दसे थाना थांसै ओंखाम जाखांनानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय हरैजायबो दंमोन आनारसआ मोनहांहां मैया नायखादोंमोन आरो गासै मैया जादोंमोन नालाय ओमफ्राय दा थाइसे खाना लाबोग्रोबाय आं आब'मोनबो दंफैयो नालाय गाइस जोंना आवजार बिबार बे आवजार बिबार गोजांसो मोजां नुयोलै गोजा आवजार फुल ओमफ्राय गाइस आं दायो ओंखाम जानोसै ओमफ्राय नैबाव जागासिनो दङ नै सासे जागासिनो बिब'नि फिसाजो बिमाया दस्रा थांदों ओमफ्राय ओंखाम जागासिनो ना ओमफ्राय जोंना नैबाव नाजों मैथाजों जानोसै ओमफ्राय मा ओंख्रिबाव हा दालि सबाय बिमा एवनाय ओमफ्राय गैला थाइबें खासि खालामाखै थाइबें दंमोनथ' ओमफ्राय जानोसै ओमफ्राय नैबाव साहा दं गाइखेर ओमफ्राय आं दा जानोसै जानानै ओमफ्राय दसे जिरायनानै फुजायाव थांसै ओमफ्राय ओंखाम खुरबाय आं गाइस ओंखाम गरमलै ओंखामखौ बारा जानो हाया हाब ओंखामा फैयो दालि ना मैथा ना संबाय नै गाइस आं दा ओंखाम जाबाय ना बाथाजों मैथाजों ओमफ्राय सबाय बिमा भाजा ओमफ्राय दालि जहल जाबाय न'आव एसेल' जानोसै गाइस ओमफ्राय दा फुजायावबो जाहैनांगौ नालाय फुजायाव जोसा माइरंजों बोरमा खासि लकेल दाउ दा जाहैनोसै होजोंहाय फुजायाव बांसिन ओमफ्राय दा न'आव एसेल' जानोसै गाइस न'आवबो ओंख्रिया गोथावमोन नै
Mày cứ thầu vào bờ và là trả ra đây là đi xa chứ sang không gian nhưng cứ trong này guys mấy cú rồng mà cứ có đâu bùa đà udah guna guys sana guys situ kurang sini bang kurma thử lên phải mình sẽ mà xe nào mà mình phải hơi sơ bản nào là xe nào không có gì được để là xe bán hơn cho Phật nậu và Phật nậu rồi vậy nè mình phải chưa làm mình vào người quay ra đấy người xí xưa người là không người là phải mà này nó qua để đừng pha thì chả hơn ra xa bố phải để đi chơi là phải ở đây chứ ra chứ là cái last này lưng là ra vậy bao giờ ở đây đi lưng đường ở đây chest cổ xuống dùm đường guys ở đây bây giờ halat cái gì cô mà Challenge sẽ không rồi anh thấy làm thế hình thường ra bro orang kerja saya tapi jauh belas saya kan kena aja nafi kan kena rasa lainnya macam lah orang sendiri saya đầm nữa đây guys xả khả năng bây giờ nó hơi dừng này mình thay ra này guys ông đã free vậy này thật là xuống đó tao đã cái thằng nó berarti perlu kawat monel cupaiซึ่งจะหากระไรแกเฮ้ยจากหลังเสียงว่าเป็น national highway ของใน national highway ซึ่งทางใจยังไงอันนี้ยังได้นี่ยังปัดหลังเสียของเฮ้ยสำหรับคนไหนหนูตึงนะไป national highway นี่แหละเป็นสิ่งเอาเนื้อตาลังตรงอะไรมันเชื่อเป็นสิ่งเอาเนื้อเลยถ้าไปกันนะนี่มันชัวร์ของ national highway ก็ได้ขอกันนะโอ้ปวดท้องini benar sungguh tak pernah naruh nong saya baik sekarang nong aman bau nong apa ya baik baik ni guys sudah tahu lah khas lain yang baik dari driver yang nak tahu lah apa tahu lah khas lain thang khas tu juga thang mana thang ini lagi apa tu ini nong mahajin nong lain tak lah ni kro finally dừng đã sụp về đây đầu là khách lọc bên đây đúng không đây đã tàu là khách sụp chứ đâu cái này cái xin thế đừng thăm là này thì thuốc đừng đã xin thế bây giờ mà nếu mà đây này này xì xa làm chứ cái lâu không không này bay dừng nó khi lòng mình đường bay xí luôn rồi này siêu tiêu lao dung và bay là dung gì sisa này guys Korea saya suka engkau berjaya sisa hah kelau sisa engkau berjaya
खालामबाय नैलाय खालामगासिनो दं खारबो फाग्ला बै मासिबाव ना फलाना दाउला खासि गावथारग्राया बिथाङा खेनसेनो नांखायो खानाय खाथबलायबावनायसो ओमफ्राय नैबे दालि जानायल'खा बिस्कुटा मोनसे जानायसो मानसि फाग्ला बिस्कुटा मोनसे पाकेट मोनसे जाखांबाय मालाबानो फाग्ला दाउलाय मिजिंलाय जा सिखारि गाव नागिरबा मोना होदो सैथानदावाबो फाग्ला गावना आजां दावराव ले गाव थाङोबा नांबाय आयौ होसो गैला हनै नै थोबा मोनबायमोन फेरसो मोनबाय फाइनालि गाइस मोनलाय बेखौनो मोनोमोन गावनो होसोबाय थाबाय फाइनालि मोनबाय दासो होनैलाय बुलाय फंसे लाबलाय होदे हरलाय लावला खासि फैनानै बिथाङा आगारबाय नै दाउ होसोनानै अफाय आगारना खालायखाबाय बेनो रोङा बे रोङा गारसालाय बबेसेयाव सोलाय सोब्रा दा थांफैसै जायो गासिजों फुजा जानाय जायगायाव हनै गां फुबावबाय फैसासै गोथाङैनो लांथिया खालामलाय बेयो दाउखौ गोथाङै लांथिया बानायसिगोन आरो गाइस आं फुगासिनो दाउआ गाबगासिनो नै गोथाङै लांथिया बानायगासिनो गां फुगासिनो गोथाङैनो फुनानै लांथिया बानायजोब्बाय जों दा थांगासिनो ड्राइभारा नै नोंसालाय बाबु सिंग्राखौथ' सालायग्रा 5 years मा एक्सपिरियेन्स थ' सालायनानै खिथाना एक्सपिरियेन्सआ जिखुनु आङो बे एरियायाव आंनि सिनियरसिन नै बिसोर दा थर' खालामलाबायो बेसेबां खामायो नों खामायनायाथ' आं दिनाव 2000नि खमाव माबाया आरो दा ओरैनो मोनसे रिजार्भ नाङो नोंनाव हरनिफ्रायनो संना फैथ'नो हायासै आरो एखमबा थांनो बानानै थगायहरो आरो ना थगायनायखौ आंबो लाबाय होनबा नोङो बानानै हाब फाग्ला जों गोदोनिफ्रायनो बोराय जाबाय सिनियर जाबायना ओमफ्राय मा होनो गोबां थर' दंना ओमफ्राय बिसोर फन हरो आङो नों लांदोलै होननानै ओमफ्राय नों होनबाथ' मालिकआ साख्रियाव लानो हाखाया नङा मा दिनाव 2000 मोनोबा मालिकफ्रा आंनो साख्रि नांलाया आंनो साख्रिया बिराद जासिया खिन्थु आं लाया साख्रि नांलाय ओमफ्राय जों ओरै माबा नागिरहैबावनि गाइस दाउ बयलार नै गाइस जों दाउला खासिलायना सफैबाय ओमफ्राय दाउला खासिनि हालोदाथ' गैखाला जाबाय गाङा फुजोबखाबायनो गैला गां फुजोब बोरमा खासि हग्राफ्रा नै सासे थाख्ला दाउलाय बसे दाउलाय मिनिया गुन्दा बादि नुलायो लेवादो नै हरगासिनो माखौ जगादो नैलाय हमनाया मिथिलाय फाग्ला मिनिया गुन्दा सेम गेबा होनदे बोरमा दे होनद' Andi masih belakang merum jil. माने बोरमाया गोथाव होनना बोरमाया गोथाव साखालि मा होननाय जायोना सिंदुरा रंनाय सासे बाव उन्दुगासिनो दहायनिफ्रायनो फुजायाव फैनाया मा जाखो बावसो गोजोमा थाफैगासिनो मा जादों लाव बेगर जादों लाव बेगर जादों अन्थ' हमथेलायनाय लाव बेगर जादों नो बिथाङा दहाय बे फिसायाव उन्दुना दंफैगासिनो मानसिया बारा गैया रायलायबानो रागा जोंग्रासो जाबाय आं दा बारा
गाइस जों दा जाखांना फैबाय ओमफ्राय जोब्बाय ओमफ्राय दा जों थाबायगासिनो न'आवथ' हाबैथ'नो मोना नै हासुदों Gila. ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामना जोंना मा होनो Oh, like share. Harga kau kurjum. Lagai. जोंफोरजोंफोर You kurjum. ओमफ्य दिनैनि भिडिअआ एसेयावनोसै नर Jimmy dua isin coy. Bye bye. Bye bye. Oh.